ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै दिनैनि बे फंनैसो मोजां गाज्रि खोथा बाथ्राफोर शेयार खालामनायाव जायफ्रा दायो नायगासिनो दङ बा आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबार्सफोर दङ, आङो बे समाव welcome खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों मोननैसो बाथ्रानि गेजेराव नोंथांमोनजों बा जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव मा मोनसे मदद जागोन बा हेल्प जागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आं मिजिं थिहरबावदों गले गलेनो आरोखि। अब्ला अनसायग्राफोर, नोंथांमोनजों बे मोननैसो बाथ्रानि सायावनो आं दिनै रायलायनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों। नाम्बार 1 पइन्टआ बेनो जाहैबाय जे जोंनि फिसाफ्रा मानो इसोर गिला, बेनि सायाव नोंथांमोनजों फंनैसो आं दिनै रायलायनो गोसो जादों। ओमफ्राय नाम्बार 2, जोंनि फिसाफ्रा मानो गावनिफ्राय देरसिनखौ सनमान होला, दिनै बे बाथ्रानि सायावबो नोंथांमोनजों फंनैसो मोजां गाज्रि शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ दिनै आङो लानानै फैबाय। आं दिनै बेखौनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों सोरखौबा थांनानै बुंनो हायाब्लाबो बे भिडिअनि गेजेरजों मा मोनसे मिथिज्लायनो जोङो हायो खोमा, बे भिडिअनि गेजेरजों मा मोनसे जोङो सोलोंज्लायनो हायो खोमा, बा आंनि बे भिडिअआ मा मोनसे ना सुबुं सेबा जायो खोमा होननानै बे भिडिअखौ दिनै आङो लानानै फैदों। बेनिखायनो आसा खालामो नायगिरि साफ्रोमहाबो मा मोनसे सहाय जागोन बा लाब जागोन होननानै आं बेखौनो मिजिंथिदों आरोखि। अब्ला बे समाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाम्बार 1 पइन्टखौ नोंथांमोनजों आं गिबियावनो शेयार खालामनो सानग्रोबाय। बेनो जाहैबाय जे जोंनि फिसाफ्रा मानो इसोर गिला, दिनै बेखौनो आं नोंथांमोनजों गिबियावनो शेयार खालामग्रोनो दिनै आं सानदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना मिथिगौना दिनैनि मुगायाव ना जोंनि फिसाफोरखौ जायगा लायै जायगा इसोर गिनायखौनो नुनो मोनला, नागिरब्लाबो दिनै मोननो थांला जोंनि फिसाफोरखौहाय। सब जायगायावनो नङा, जायगा लायै जायगा होननानै आं बुंदों। इनायनो दुखुनांथाव ना अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जुदि जोंनि बर' फिसाफ्रा बा जुदि जोंनि ख्रिस्टियान फिसाफ्रा जुदि इसोर गिनायनिफ्राय जुदि गोजानाव थायोब्ला, इसोर गिनायखौ जुदि बावगारोब्ला बिथांमोना मा कन्डिसनाव थागोन दे, बिथांमोननि लाइफआव मा जागोन, बिथांमोननि भबिसनाव मा जागोन, जों दिनै इनायनो साननो नांगोन आरोखि। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो जों बेखौनो मिथिनि आरो सोलोंनानै जोङो लानि बा रायलायनि जोङो मा खारननि थाखाय, मा जाहोननि थाखाय आरोखि ना जोंनि फिसाफ्रा इसोर गिला, गिर्जा हाबला, जाहोना मा, इसोरनि आयेनखौ मानिला, खारना मा, बेखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो जों मिथिनानै जोङो लानि। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नंला ना, ओरैबायदिबाव जे गावनिफ्राय देरसिनखौबो ओरैबायदि जाबाय इसोरखौनो गिखाला नालाय सनमानखौनो होखाला आरोखि, गावनिफ्राय देरसिनखौ मानखौ होखाथारखाला, बेखौबो दिनै नुनो मोनो। अब्ला बिसोरनि जेनेरेसनफ्रा मा जागोन, जोंनि जेनेरेसनफ्रा मा जागोन, जोंनि उन जोलैफ्रा मा जागोन, जों बिराद गोथौयै जों साननो गोनां। दिनैनि जे बे मुगानि बिमा बिफाफ्रा दिनै इनायनो साननो गोनां। दिनैनि बे मुगानि बिमा बिफाफ्रा थाखा फैसा, जानाय लोंनाय, धन सम्पति आरजिनाय, रंजानायावल' जों बिराद गोसो होयो, नाथाय फिसाफोरखौ लेखा फोरोंनायनि अनगायैबो इसोर गिनाय, गावनिफ्राय देरसिनखौ मान होनाय, मोजां आखल, बेफ्राव जोङो ओरैबायदि बोलो होथाबनो नांगोन। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्लासो जोंनि बर' फिसाफोर, जोंनि बर' जाथि उन जोलैफ्रा मोजां फरिबेसाव फैगोन होननानै आं सानो आरोखि। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिराद साननो गोनां बाथ्रा बेफोरनि थाखाय आरोखि। आरो दिनै बेल' नंबावा ना, जुदि जोंनि फिसायानो बिदि जाखाबायब्ला दानो आरोखि ना, बे फिसानि उन जोलैया मा जाबावगोन आरो बे फिसाया गावनि उन जोलै गावनि फिसाफोरखौ मा फोरोंहैनो हाबावगोन, मा रोंबावगोन फोरोंनो? जोंनि फिसायानो जुदि बिदि जाखाबायबा दानो जेबो रोंखालाबा, इसोर गिनो खुलुमनो मोजां आखलफोर रोंखालाब्ला, अब्ला गावनि फिसा जे जोलै जागोन, गावनि फिसा जे फैगासिनो दङ, बे फिसाखौ बे गथ'आ मा फोरोंबावगोन दे, मा फोरोंबावगोन बियो, मा सिक्खा होबावगोन बियो? गावनो रोंगौथि गैखाला होनब्ला बे जेनेरेसना, बे उन जोलैफ्रा मा जाबोगोन दे? अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों बेखौनो मोजां गाज्रि दिनै आङो शेयार खालामबाय। माने आं बिराद सानबाय थायो बेनि बिसय। ओरैबायदि जायगा लायै जायगा बेरायहैब्ला बेबायदि मानसिफोरखौ दिनै नुबोयो, इसोर बिहिन, इसोर गिनो रोङै, गावनिफ्राय देरसिनखौ मान होनो रोङै बेबायदि नुबोयो। इनायनो दुखु मोनो आरोखि बेफोरखौ नुबोनानै। ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै आं सासे ख्रिस्टियान हिसाबै नोंथांमोनजों शेयार खालामदों। थ' बेनिखायनो फै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेनि सायाव मा बुंदों आरो मा बुङो जोङो मिथिनानै जोङो लास्लायबावनो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जे जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बुंदों जे गथ'फोरखौ, फिसाफोरखौ इसोर गिनो फोरोंनायानो बा इसोर गिनो फोरोंनायावनो माने गथ'फोरखौ माने गोथौ रेसपेक्ट बा गिनायखौ गथ'फोरनि सायाव लाबोयो। जे जुदि जों जुदि गथ'फोरखौ बा जोंनि फिसाफोरखौ इसोर गिनो फोरोङो, जिउयै माहामै by hook and by crook, बे फोरोंनायावनो फिसाफोरनि सायाव मा जायोनो गोथौ मोनसे सनमान होनाय रेसपेक्टआ गथ'फोरनाव हाबो। आरो दिनै बेल' नङा, आरो इसोर गिनाया गथ'फोरनि सायाव फैयोनो। जों जुदि बिमा बिफाफ्रा फिसाफोरखौ जुदि इसोर गिनो गिबियावनो फोरोंग्रोयोब्ला। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि उन जोलैखौ जुदि जों मोजां खालामनो लुबैदोंब्ला जोंनि फिसाफोरखौ जों गिबियावनो जोंनि फिसाफोरखौ इसोर गिग्रा जों खालामथारनो नांगोन। इसोरनि आयेनखौ मानिग्रा, इसोरनि हुकुमखौ मानिग्रा एकदमबारे खालामथारनो नांगोन। अब्लासो बे फिसाया गियानि जागोन आरोखि, अब्लासो बे फिसाया इसोर गिग्रा जागोन आरोखि। इसोर गिग्रा जाखाबाय नालाय जोंनि फिसाया गावनि उन जोलै फैगोन बा गावनि बै फैगोन फिसाफोरखौबो बिराद मोजां माने इसोर गिग्रा मोजां जेनेरेसन, मोजां उन जोलै बिथाङा खालामहैनो हागोन। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों गोबांथार समावनो जोंनि बिमा बिफाया सानो मोजां जा मोजां जा होननानै जों बुङो, नाथाय माबोरैबायदि मोजां जानांगौ जोंनो फिसाफोरखौ बा जोंनि फिसाफोरखौ जों जुदि गियान होनो रोङाब्ला, नलेज होनो रोङाब्ला बे फिसाया बोरै मोजां जागोन ना मा होनो? जोङो हास्थायबाल' जानाय नङा, उन्दैनिफ्रायनो रायलायनो रोंजेननायनिफ्रायनो जों फिसाफोरखौ इसोर गिग्रा खालामथारनांगोन गिबियावनो, आरो मोजां गियान होथारनो नांगोन। अब्लासो जों मोजां जेनेरेसन आरो जोंनि फिसाफ्रा इसोर गिग्रा जागोन आरोखि, गाज्रिनिफ्राय गावखौ बासायगोन। आरो दिनै बेल' नंबावा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो ओरैबायदि ना, आरो बेबायदि इसोर गिनो फोरोंनायखौ ओरैबायदि नुजाबावो, माने बाइबेला जोंनो फोरोङो, माने ओरैबायदि नुबावो बेनो गथ'फोरनि गिबिसिन गायसनजानाय गियान। इसोर गिनो फोरोंनायानो गथ'फोरनि थाखाय गिबिसिन गायसनजानाय गियान। जों दिनै बेबायदि मोननो हाबावो जे फिसाफोरखौ जों जुदि इसोर गिनो फोरोङोब्ला। आरो दिनै बेल' नङा, आरो बे गायसनजानाय गियानानो गथ'फोरखौ मा खालामो? लिड खालामो। मायाव लिड खालामो? धोरोमिया, सैथोथा, बोरगोनां आरो मा गोथारथियाव लिड खालामो। जों जुदि जोंनि फिसाफोरखौ इसोर गिनो फोरोङोब्ला बे फोरोंनायानो बा बे गिबिसिन गायसनजानाय गियानानो बेनो गथ'फोरखौ लिड खालामो। मायाव? धोरोमिया, सैथोथा, बोरगोनां आरो गोथार, बेयाव दिनै दैदेनलाङो इसोर गिनो फोरोंनायानो। बिराद गोथौ बाथ्रा दै, बेखौ जों दिनै मिथिथारनो नांगोन। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै बेबायदि नुनो मोनो गुबुन गुबुन जायगायाव बेरायहैयोब्ला जोंनि बर' गामिफ्राव एकदमबारे इसोर गिनो थैनजोबदम गथ'फ्रा जेबो गैखाला मिथिखाला। अब्ला मा जागोन बे फिसाफोरनि इयुना, जोलैफ्रा, जेनेरेसनफ्रा मा जागोन? ओमफ्राय बिमा बिफाया बिराद आसा दङ फिसाफोरनि सायाव, ओरैबायदि आसा, बिराद आसा, माबा मोनसे मोजां फिथाइ मोनगोन फिसाफोरखौ लानानै होननानै। नाथाय बेनि सिगां ना नों जुदि फिसानो मोजां गियान होआब्ला बे फिसाफ्रा माबोरै मोजां जागोन? माब्लाबाबो जानाय नङा। जोंनि आसाया सिमांनो जानानै थागोन आरोखि। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे जे गियाना गथ'फोरखौ दैदेनगोन, धोरोमिया खालामगोन बा गोथारथि खालामगोन, बोर गोनां खालामगोन, बे हुकुमफोरखौ जों माबोरै फोरोंगोन गथ'फोरनो, जों दिनै बेखौबो दिनै मिथिनो नांगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दा आं नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनोसै। आं ख्रिस्टियान नालाय नोंथांमोननो बाइबेलाव मा बुंदों बेनि सायाव बेखौ मोननो हागोन। हुदा बिजाब 6 बालाबनि 7 सिरियाव आं फरायनानै खोनासंहोनि। बेयाव बेबायदि लिरदों, बे आयेनफोरखौ नोंसोरनि फिसाफोरनो फोरोंदो, न'आव, लामायाव, जिरायनायाव, उन्दुनायाव, सिखांनायाव आरो खामानि मावनायाव लागारबो बेफोर आयेनफोरनि बिसय सानज्लायदो। मिथिबायना? जोंनि फिसाफोरखौ जुदि जोङो इसोर गिग्रा खालामनांगौब्ला, जोंनि फिसाफोरखौ जुदि जों बिमा बिफाफ्रा गियानि खालामनांगौब्ला मा मा फोरोंनांगौनो, मा मा समावहाय बाइबेला जोंनो फोरोंबाय, न'आव फोरोंथारनांगोन, न'आव, लामायावफ्रावबो जों फोरोंनांगोन। लामायावबो जों जुदि फिसाफोरखौ लामायाव लानानै थांबाय, बेफ्राव जुदि फिसाफ्रा ना गोरोन्थि खालामदोंब्ला जों बेयावबो फोरोंबाय। आरो दिनै बेल' नङा, जेब्ला जोङो जिरायो, जिरायनायावबो मा खालामनांगौ, मा खालामनाङा, माबोरै जिरायनांगौ, उन्दुनायावबो होनदों बाइबेलाव, सिखांनायावबो आरो खामानि मावनायावबो बेफोर आयेनफोरखौ सानज्लायदो। सोरजों? फिसाफोरजों रायज्लायनो थिनदों बाइबेला जोंखौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों बिमा बिफाफ्रा बेफोरबायदि आयेनफोरखौ, बेफोरबायदि हुकुमफोरखौ ना न'आव, लामायाव, जिरायनायाव, उन्दुनायाव, सिखांनायाव, खामानि मावनायाव जों जुदि फिसाफोरजों जों जुदि सानज्लायोबा, रायज्लायोब्ला जोंनि फिसाफ्रा ना ओरैबायदि मोनसे इसोर गियानो जानाय नङा। इसोर गिग्रा मोजां आखलनि मानसि दिनै जोंनि फिसाफ्रा दिनै जाथारगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन। आरो दिनै बेल' नङा, आरो बे खामानिखौ जों बिमा बिफाफ्रा मा मावथारनांगोन आरो फिसाफोरखौ फोरोंथारनांगोन। अब्लासो जोंनि फिसाफ्रा सासे सासे मा इसोर गिग्रा आरो जोंनि गथ'फोरनि उनयाबो बिदिनो जागोन आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, एकदमबारे जों दिनै बेखौ मिथिथारनांगोन आरो जोंनि बिमा बिफाया बेखौ मावथारनो नांगोन, फोरोंथारनो आरोखि। अब्लासो जोंनि फिसाफ्रा बेबायदि जागोन आरोखि, इसोर गिग्रा जागोन। अब्ला जों मिथिनानै लाबोनाय समाव जोंनि फिसाफ्रा मानो गावनिफ्राय देरसिनखौ सनमान होला, जाहोना मा, खार'ना मा? थ' बेनो जाहैबाय जे जोंनि बिमा बिफाफ्रा फोरोंबासोना गावनिफ्राय देरसिनखौ मान होनांगौ, सनमान होनांगौ, खुलुमनांगौ, गावनिफ्राय देरसिननि सिङाव रायजाब्लाबो सिं जानानै थानांगौ। बेखौ जोंनि बिमा बिफाफ्रा फोरोंब्लासोना जोंनि फिसाफ्रा रोंगोन आरो गावनिफ्राय देरसिनखौ मान होनो, सनमान होनो फोरोंब्लासो जोंनि फिसाफ्रा गावनिफ्राय देरसिन, बैसोआव देरसिन मानसिफोरखौ मान होगोन, सनमान होगोन। बिबै बिबौखौ, बिमा बिफाखौ, बिबथै बियानै, बिमादै, बिदा बिबाजै, गोबांथार बिमायंफोर दं, दिनै बेफोरखौ दिनै मान होगोन। बाजाराव थांब्लाबो, सहराव थांब्लाबो, न'आव थाब्लाबो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि फिसाफ्रा बेफोरबायदि फोरोंनो रोङैनि थाखायनो गावनिफ्राय देरसिन मानसिफोरखौ दिनै मान होनो रोङा। बेनिखायनो जोंनि बिमा बिफाया मास फिसाफोरखौ फोरोंथारनो नांगोन जे गावनिफ्राय देरसिनखौ मा रोखोम मान होनो नांगौ होननानै। हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों खुब गाहामथारै बुजिनो मोनबाय, मिथिबाय। एसेयावनो बे भिडिअखौ बावनो दोनथ'बाय। गोजोन्थों, खुलुमबाय।